आङो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि थानाय समावबो गोबां समाव बिबुंथि होबोदोंमोन जे गामिफ्रावबो खेराइ गोदो गोदाय खुङोमोन। दा बे खेराइफ्रा गैया जानायलाय बायदिसिना मेला माबा माबि खुंनानै जोंनि गेजेराव दिनै एसे बिशृंखल जानाय इनडिसिप्लिन जानायखौ नुनो मोनो। नाथाय बर' हारिनि गासैबो सानथौ सानस्रि रायजो जानाय जोंनि जारिमिनजों सोमोन्दो थानाय बे माखासे हाबाफारिफोरखौ सम सम लायोब्ला जोंनि इयुन जोलैया गोदान जोलैयाबो जोंनि हारिनि बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन आरो जों गावनि बिमा रावजोंनो गावबा गावनि आसार खान्थिजोंनो जों गावखौनो सुद्धिकरन खालामनाय गोथारथि खालामनाय आरो हारिनि जि रुट्स हारिनि जि रोदा बेजों जों अरायसम गावखौनो सोमोन्दो लानानै थांबाय थानो हागोन। जोंनि हारियाल' नङा गुबुन हारिफ्राबो गुबुन गुबुन धोरोमाव दङ। नाथाय जोंनि बयनिख्रुइबो नंगुबैसिन धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। दा बे बाथौ धोरोमखौ जाय जि धोरोमावनो थाया मानो मोनसे रेसपेक्ट मोनसे अनार बेखौ बयबो होयोबा मोजां जायो। मानोना बर' हारिनि सिनायथिया बे धोरोमजोंसो जागोन, नैबे हारिमुजोंसो जागोन, बे खेराइजोंसो जागोन। आरो जोंखौ प्रिमिटिभ ट्रेइट होनना बुंदो। ट्राइबेल माहारि जानांगौबा मोनबा गुन नांगौ। बे मोनबा गुननि गेजेराव गिबिसिन गुनानो जाबाय प्रिमिटिभ ट्रेइट, मोनसे गोजाम हारि। दा बे गोजाम हारि हिसाबै जोंनि जि आखुथाइफोर दिनै जोंनि फोरबो खुंनाय, जोंनि हारिमु खुंनाय, जोंनि आसार खान्थि, जोंनि संसार जानाय गासैयावबो बियो बेरखाङो। जोङो मोनसे आइस'लेटेड थायो, जोंनि आखुथाइफ्रा मालायजों गोरोबा। दा बिनिखायनो दिनै बाथौ धोरोमा गुबुन गोदान धोरोमखौथ' नोङो जौगानाय हारिफ्राबो गुबुन हारिफ्राबो सिबियो। नाथाय बाथौ धोरोमखौ जोंनि हारिनि सुबुङाल' सिबियो। दा लासैनो बेखौ मोजां मोननानै साफा सानै गुबुन हारिनि सुबुङाबो सिबिनो आवगायबोदों। दा बियो जोबोद मोजां बाथ्रा। नाथाय जों जि धोरोमावनो जेरावनो थाया मानो बाथौ धोरोमनि फारसे जोंनि जि अनार, जोंनि जि रेसपेक्ट, जोंनि जि सिबिनाय बेयो जाहाथे बयबो थाबाय थायो। आरो बे धोरोमखौ फोथांना लाखिनायाव बयबो अरायसम हाबा मावो, बेखौनो आं बयनिसिमबो खावलायो। जोबोद मोजां जादों। मानोना बर'नि जि धोरोम बाथौआ नंगुबै धोरोम आरो बयनिख्रुइबो गोजामसिन मोनसे धोरोम। आरो खेराइया जोंनि बाथौनि धोरोम सिबिनायजों लोगोसे जोंनि हारिमुनि मोनसे आंगो आयदा। दा बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि माहारिया सिबिबोदों। गेजेर ससेयाव हयथ' जायगा खेराइ फोरबो खुंनाया एसे खम जाबोदोंमोन। नाथाय दिनै बेवहाय जागायफिननानै जोबोद मोजां जाबाय। आरो बेखौ सारा आसामावनो एबा गुबुन जायगायाव जेरावफोर बर'फ्रा रायजो जायो, बर' फिसाफ्रा जेरावबो खेराइ फोरबोखौ खुंबा मोजां जायो। मानोना बर' हारिनि सिनायथि, बर' हारिनि आखुथाइ बेखौ मुलुगनि मानसिफोरनो दिन्थिनो थाखाय जोङो खेराइनि गेजेरजों बेखौ दिन्थिनो हायो। आरो खेराइया वान अफ द अल्डेस्ट जोंनि ट्रेडिसन, अल्डेस्ट माने कालचार। आरो बाथौआ जोंनि बयनिख्रुइबो गोजामसिन जोंनि धोरोम। दा बेखौ लानानैनो बर' हारिया मुलुगाव सिनायजानांगोन। दा बे हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय समफ्रावबो गुबुन जायगायाव खुंनो हायोबा मोजां जागोन। आङो जि इनिसियेटिभ लादों, जोंहा मानगोनां स्पिकार बिथाङा गुबैयै बेवहाय बिनि आइडिया, बिनि सानखांनायजों बे इनिसियेटिभा जादों। आङो जिखिना बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव गोख्रोङै बाहागो लादों, आं बयनोबो साबायखर बावनाय जाबाय। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।